नखर मन्त्री मानगोनां श्री अमित शाह बिथाङा लोगोसेनो जाफैगोन आसामनि गिबि मन्त्री मानगोनां श्री हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा लोगोसेनो जाफैगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां श्री प्रमद बर' बिथाङा जोंनि गाहाय आलासि सफैनाय लोगो लोगो दिनैनि हाबाफारिखौ गिबि महरै जागायजेननाय जागोन। गोजोन्थों। শ্রদ্ধেয় ৰাইজ সকলোকে নমস্কাৰ জনাইছো। নতুন বছৰৰ শুভেচ্ছাৰ লগতে আজিৰ এই বিশেষ আৰু বিশাল সভালৈ সকলোকে স্বাগতম আৰু অভিনন্দন জনাইছো। ধন্যবাদ। খন্তেক পিছতে আমাৰ মুখ্য অতিথি আমাৰ মাজত আহি পাবহি। তেওঁ অহাৰ লগে লগে আমি আজিৰ কাৰ্যসূচী অফিচিয়েলি আমি আৰম্ভ কৰিম। ধন্যবাদ।
Sani Sinha Habai, Bidanganko, Resident Zena Kandaka Kawaii, Amansa Sawa Kanai, Zebra, Helmekara Bahagia, Ogalan Kamuna, Hudura Kalam, Udara Muhammad, Namasan, Helmekara Zena Kandaka Hudura Kalam. Asinna Zena Kandaka, Kalisiyango, Zeni, Luharanai, Rahayagasi. Harapan Muhammad Manana Tengah Kaya Sesedang Berkaya Saya Tanana Baca Tanana Bukannya Kakabaya Kaya Kaya Nuzai-nuzai Kaya Hingga Kakabaya Hingga Lebenkan
जोंहा आलासिफ्रा सफैसिगोन अन्नानै गाव गावनि मासि लानो थाखाय फिन खेबसेबाव खावलायहरनाय जाबाय उनथिंजाय थांलाय फैलाया बारा जाथारनाय बायदि नुदों बिनिफ्राय जोंहा आलासिया सफैबायानो आलासि बिथाङा बाग्लायनाय लोगो लोगो जोङो बयबो सिखारनांगौ भारत माता की भारत माता की भारत माता की जय बड़ाई माथौनी जय बड़ाई माथौनी जय बड़ाई माथौनी रायजो राजा नोंथांमोन जों बयबो गसंनानै जोंनि आलासि बिथांखौ जोङो बरायगोन मिउजिकआ दामबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय मिउजिकखौ आरो बयखौबो गसंनो थाखाय आङो फिन खेबसेबाव खावलायनाय जाबाय बाहेरायाव सोरबाफोर दङबा अन्नानै सिङाव फैनो थाखाय आं खावलायनाय जाबाय सभी को नमस्कार। आज इस महत्वपूर्ण कार्यक्रम में आप सभी का स्वागत है। कुछ ही क्षणों में हमारे बीच आज के मुख्य अतिथि माननीय केंद्रीय गृह एवं सहकारिता मंत्री और विशिष्ट अतिथिगण उपस्थित हो जाएंगे।